एडमिसन बानायनो थांनो नागिरदों दे लोगोफोर बिदांनि उदांनि नै बे बेगाव आं फैसा लाखाबाय बुरजा फैसा लाखाबाय एडमिसननि थोगोना थोआ नै हेल' एडमिसन बानायनो नागिरदों थोगोना थोआ थांसै खय हाजार लाखोलै लाबाय 25,000 थोगोना थोआ लाबाय थोआबा दा बाखि गारबोनोसै नायलांबाय थादो बिदांबो बेलाय बिदाङा नै सासे थाबाय गारिया नै बेनो बेजों थांगोन नायलांबाय थादो उदाङा थांफायानो उदाङा नायलांबाय थादो दा उदाङा जोंहा थांनो नागिरबाय बे रायजोफोर दाना हाबनोसै एडमिसन बानायनो बेसेबां थाङो नायनोसै बेनो नै स्कुला एडमिसन खालामखांनानै फैलायबाय दाना बिदांनि लोगोनाव थांनो नागिरदों लेखा लायखानोसै सिमोनगावआव दैमालु खेब खारायगाव बोलेरखौबो खेबहरदो मोफौ नुयो बिलाय उन्दैफोर गाखोलायदोंमोन नै बोरायफोरसो माथो बियो मन्दिर माबासो अफिससो नैबेसो दा सेन्टिग्रेड स्कुला बे अफिससो पार्टि अफिस बिफां फुलिसो बिफां फुलि बानायगोन सिआरपिफोर आर्मिफोर कारिगावनिफ्राय फैनानै मोनबाय नै नायलांबाय थादो रायजोफोर बिदांनि लोगोफोर आइ बग' थांलाय बैजों थांसै ओरैनो गारि खारदोंमोन नै होमबालाय थोदो लामायाबा बबेसिम मोजां खोलायलायनानै मोजां जाया जाहैबाय दा नायलांसै साल बागान खोमसिलायथारलै बिदांनि बिबथैनाव थांनोसै मोनफैबाय बेलाय मादै उनै दादिना
burjelino. Ini mantap. बेफोर होबाय नै रायजोफोर दाना फंबायनि गामिनि साहा बागानखौ नायनो नागिरदों फंबायनि गामियाव फैदों नालाय Mari mana no buihai sna menti. बिलाय साहा बागान बैलाय Buihai. बैलाय बैबो हनै Ni. दोनथ'दो Ni jagi jirka. बेनो साहा बागाना कालुगाव एरियानि Ni thujibnai. बैलाय बै बैथिं फुला देरसिना गोरलै दं Kamani maudong mini. नायदो Kamani maudong mini. बेरा गायदों बेरा दुमदों बैलाय बिराद साहा बागान Biनिफ्राय साहा बागान गोजा थमलेटबो बैसिम ओरैबो बैलाय फंबायनि न'आ दाना हौरै लामा सेराव खारलांबाय सिफायनानै थांजोब्बाय दाना नै साहा बागाना ओरैबो साहा बागान ओरैबो साहा बागान बेहायबो गायाखैमोनथ' बैसिमल' गायदोंमोन बै बिफां बागानावल' गायदोंमोनब्रा ओमफ्राय माला गायजोब्बाय नै मालाय देरजोब्बाय नेट होजोबनाय गोजा थांजाला सिङाव जा मोजां जाखादों गोसोम गोसोमनो फैदो जाबाय थांफिनसै एबार न'आव बियायं फिसा बेलाय खानायाथ' खानाया आयौ खानायाबो मडेल एक्टरसो जाबाय उनसुलासो आरो बिया मडेल लायबावलै जोंना बियायं फिसाया नै फारसेथिंल' ओमफ्राय बिथिं गैलाबो नै बेवाइनाव जौ गोजा मोनलोंदों नै हाबफैबाय दाना बेवाइया होबाय बेबा मालानि फिसिनाय जौ गोजासो नै होहामसै लोंनाया बेखौनो सोरबा लोंनो लुगैदोंबा कमेन्ट हर लोगोफोर औ कमेन्टआव लिरनानै हर ना आजा सोर होआमोनलाय बे जौ गोजाखौ फिसिनाय जौ गोजाखौ सोर होआ जों दे बेवाइनाव फैनानै जौ फिसिनायसो लोंफैबाय न' खोमसिसो नुयो हनै माथो सायखं नोङालै बे दरासो मोदानो खाथि खाथि जिरायखादों बेवाइजों फै इंखुरखौनो लाबोफाबावासै बावनानै माबानो होनांगौ ना दाउनो ओंखायनो नै बे बुरै बिबोनां गैयावनो लोंफाफैबाय जाखुमा फैबाय नै जौ गोजा गैया फिनाय लोगोफोर जौ फिनाय बे सासे ओमफ्राय आलु जहलजों नालाय जौ गोरान लोंगासिनो होननाय जाबाय बथला सिद्दा ओमफ्राय बेनो बेवाइया बथला सिद्दा ओमफ्राय सिबाया बेवाइना मालाय गोजा गोजा जाबाय लोंबाय गारिखौ सालायनो रोङा रोंला बियो फुलबाला बावबायसो नै लोगोफोर सलायनो रोंगोना रोङा नामा बेनो नै न'आ जौसो मोनलोंबाय फंबायाबो गैया फंबाय गैयैखाय बेवाइखौसो लांसैमोन आं औ ओंखायनोथ' मेथाइ गुरखा माबाया नै नोङो मालाबा लासा फुना होलाय मेथाइ गुरखौ एखे मोनलोङा बिदिनो मोनलोंखायो बिदिनो खालार जाखायो गुबुंलेया रानसाना माला जौ माइब्रानिया खुगायारि आथा जाजोबो ओरैजाय बेबायदि जायाथाय फिसा
लेखो लेखाया नै आजां गिदिरखा खाथा गोजाल' खालि खाथायानो बेसे बुरजा लेखा न'आव सफैबाय जों दा न'आव सफैबाय जों नै साइन्स प्रेक्टिस आयु बिजाना बांसिनबावसो दां लेखाया आयु साइन्स प्रेक्टिकल खाथाया बे दानिया मोजांथारलै भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा साबसक्राइब खालामदो शेयार खालामना होदो एडमिसन बानायखांनानै एडमिसन खालामनानै नै न'आव सफैबाय नै क्लास टेस्ट खाथाया क्लास खाथायाना थननायसो मोनसे नाय माथो नायाखै दहाय नायखा आनिया मोजां नायखा होनबाय बे माबासो सोनायाव थननायसो ए क्लास टेस्ट खाथा बाय बाय जोब्बाय